हाग्रामायाथ' आबसुखौ रायनाया दिनैनि खोथा नङा। जेब्लानो मोनसे सिटुवेसन जायो, अब्लानो आबसुखौ बिथाङा रायनाय अयभास दङ। आरो बिथाङा दिनै आबसुखौ रायनानैनो बोरायलायफैबाय आरो आबसुखौ नंनाय नङि बुंगोन। खारन बिथांनि जेसेबांखिनि मावनाय दांनायाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा हारिनि जानानै बिथांनि मावनायाव गोजोननो हायाखै, सापर्ट खालामनो हायाखै। बेनिखायनो बिथाङा आबसुखौ डाइरेक्टलि माने गाज्रि गाज्रि मुं बुंनानै रायनाया बिथांनि स्वभाब। UPPLनि मावख'आव खावलायहरनायनि गुबै थांखिया जाहैबाय, मैया जोंनि नैबे अदालगुरि जायगायावहाय BPF हान्जाया दासान्दिनि चिफ इलेक्सन कमिसनारनि जि मोनसे डिलिमिटेसन, बेनि सायाव जिहेथु UPPL हान्जानि सायाव गोबां मोनसे ब्लेम होदों, बेनि सायाव जों एसे खेंफोरथि होनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जादों। बिथाङा बुंदों जे जोंनि दिनैनि जोंनि BTRनि ओनसोलाव जि मोनसे लकसभा बा एसेमब्लि सेगमेन्ट दानायाव UPPL आरो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि आखाइ दङ आरो बिथांमोननिनो साननाय हनायजों बेखिनि खामानिखौ मावनाय जादों होननानै रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोना मोनसे ब्लेम होदों। बियो टटेलि नंखाय। खारन जुदि बियो जोंनि UPPLनि जुदि आखाइ थायोमोनब्ला जों बुंनांगोन, जोंनि दिनैनि बे डिलिमिटेसननि थाखाय जि मोनसे द्राफ्ट खालामदों, बे द्राफ्टआ थांनाय 2007 सनावनो जिहेथु बेखौ द्राफ्ट खालामनाय जादोंमोन। आरो बे द्राफ्ट बायदिब्ला दिनैनि दिनाव जों मिथिनायाव, खारन बे समाव BPFआसो सरकाराव दंमोन, काउन्सिलाव, स्टेटआव एलायन्सआव दंमोन। आरो बे हिसाबै जों मिथिदों, बे समनि जिथु मोनसे द्राफ्ट, बे द्राफ्ट बायदिब्ला BTR ओनसोलाव मोननै लकसभा जायो आरो बे मोननै लकसभायाबो जेनेरेलमोन। जोंनि गोदोनिफ्राय जिथु जोङो भारत स्वाधीन जानायनिफ्रायनो मोनबोनाय जिथु क'क्राझार लकसभा ST, बे STआबो जेनेरेलनि माने रिजार्भआव गैयामोन। जों मिथिनायाव लखिमपुर लकसभायासो STआवहा दंमोन। आरो बे द्राफ्टआव नोंथांमोना नायोबा नुगोन, 2007 सननि जि मोनसे द्राफ्ट खालामदोंमोन। आरो बेबायदियै जोंनि गेजेराव गोबां मोनसे गिनाय संखिनाय फैदों, दुखु मोननाय फैदोंमोन। जों इसिबां गोबावनिफ्राय क'क्राझार लकसभाखौ जोंनि ST रिजार्भआव जों मोननो हादोंमोन, बे एबारनि डिलिमिटेसनाव बेयो थानाय नंला होननानै गोबां गिनाय फैदोंमोन। आरो बेनिखायनो जोंनि UPPL हान्जाया बे द्राफ्टनि सायावहाय गोथौयै बिजिरनानै चिफ इलेक्सन कमिसनारखौ गोबांसिन खावलायनानै जेरैखि जाया जोङो क'क्राझारखौ ST खालामनांगौ, बे दाबिखौ दैखांबोनायनि थाखाय दिनै चिफ इलेक्सन कमिसनारा जोंनि जिखिनि क'क्राझार लकसभानि ST status, बेखौ दिनै लाखिनो थाखाय बिथांमोना फोसावदों, द्राफ्टआव सोसनदों। आरो बेखायनो दिनै जोङो UPPL हान्जाया बरायदों। खारन जायखौ लानानै गासै बर' माहारिया दुखु मोननाय फोरमायदोंमोन, बिखाखौ गावनाय बायदि मोन्दोंमोन जे क'क्राझार STआ देग्लाय थानाय नंला होननानै, आरो बेखौ दिनै चिफ इलेक्सन कमिसनारा UPPL हान्जानि खावलायनाय बायदि जिहेथु बेखौ ST बाहाल लाखिबाय, बेनि थाखाय जोंनि UPPL हान्जा बा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा मोनसे रंजानाय लादों बर' हारिनि जानानै। आरो बे रंजानायखौ दिनै हाग्रामाया मोनसे बुंदों जे बे जिहेथु बे रंजानायनि गुबै ओंथिया जाहैबाय UPPL आरो माने आबसुआनो बेखौ षडयन्त्र खालामनानै जे अदालगुरि जानांगौखौ जिहेथु दरं बानायदों, बेयाव इनभल्भ दं होननानै बुंदों। दा बे बाथ्रायाव जोंहा बुंनो गोनाङा जाहैबाय जे क'क्राझारखौ ST मोननायाव गासै बर'फ्रा रंजादों आरो रंजानांगोन। जोंथ' लुगैदों, UPPL आरो आबसुआल' बमा गावना रंजानानै जेसेबांखिनि खालामदों, गासै बर' हारियानो नांगौब्ला बेखौ बैसागु खुंनांगौमोन। बर'नि थाखाय मोनसे बैसागुनि सानमोन, बियो रंजानायनि सानमोन। आरो बेखौ दिनै बेयाव रावहाबो दाय गैया। बेनि थाखाय सोरखौबा माने बदनाम होनांगौ होननायनि खोथा गैया। आरो बे हिसाबै हाग्रामाया जिखिनि बाथ्रा बुंदों, बिथांमोननि बायदिब्ला जुदि UPPL आरो आबसुनिनो जुदि दिनैनि द्राफ्टिङाव जुदि दुरित'ब्ला थांनाय 2007नि जि मोनसे द्राफ्ट ओंखारदों, बे द्राफ्ट बायदिबा हाग्रामाया इनभल्भ दंमोन, हाग्रामा पार्टिया बेयाव इनभल्भ दंमोन। आरो बिथांमोननि बे इनभल्भमेन्टआ जाहैबाय क'क्राझारा ST थालामोन, ST नंलामोन, जेनेरेलसोमोन, लखिमपुरावसो थांबायमोन। दिनै हाग्रामानि सिन्थाधारा बायदिब्ला जोंनि ओनसोलाव मोनसेबो माने एसटि रिजार्भ थायामोन, नाथाय इउपिपिएलनि नाजानायाव, इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि नाजानायाव दिनै क'क्राझारखौ जोङो एसटि मोननो हाबाय। दिनै जोङो गोजोनबाय। दिनै बे हिसाबै हाग्रामाया जोंखौ जिखिनि बाथ्रा बुंदों इउपिपिएलखौ, बेयाव माने बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। जोङो बुंदों जे बे द्राफ्टिंआव जोङो क'क्राझारखौ लानानै जोबोद खुसि, जोङो गोजोनदों, खारन जोंना एसटिया थाबाय। जोंनि थाखाय मोनसेल' एसटि दंमोन। आरो दिनै बिथांमोना मोनसे खोथा बुंबाय थादों, जों बेखौ बुंनो गोनां जायो जे बिटिआर कनफाइन खालामनानै लकसभाखौ मोननै दानांगौ आरो बेखौ जोंबो लुगैयो। नाथाय बिटिआरखौ बिथांमोना मिन्थिना मिन्थिया, गावनि आखाइजों गाव सिगनेसार खालामना लाबोदों। माबाया हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ आरो बे बिटिसिया सिक्स सिडुल आरो बे सिक्स सिडुला एमेन्डेड मोनसे सिक्स सिडुल। इण्डियान कनस्टिटिउसननि बायदिब्ला बे सिक्स सिडुला हाजोआरि ओनसोलाव जायोमोन आरो बेखौ जोंनि बिटिसि होननाय मोनसे एमेन्डेड मोनसे माबा सिक्स सिडुल बानायदों। बेयो जोंनि बानायनाय आरो बे हिसाबै दिनै जोंनि सिक्स सिडुलाव बुंनो थाङोब्ला बर' हारिया, जों दिनै बुंनांगोन हाग्रामाखौ, जायफोर समस्थियाव थांनाय दिनाव आन्दलनाव मुंख्लं जादोंमोन, गोबां मानसि जेल जादोंमोन, जिनाहारि जादोंमोन, बेफोर समस्थिखौ दिनैनि बे सिक्स सिडुल एमेन्डेडआव हाग्रामाया सयथा समस्थिखौ, जेराव भारत संबिधानाव गैफेरा रिजार्भ, नन एसटिनि रिजार्भ खालामना लाबोदों। बै ओनसोलनि बर'फ्रा जुग जुग राजनितिक भाबै दिनै डिप्राइभ। बे दायनिगिरिया हाग्रामा। दिनै बिथाङा जिखि बुङा, बै ओनसोलनि बर' रायजो राजानि सेक्रिफाइसखौ दैयाव गारनाया हाग्रामाया गारदों, खारन जेराव नन एसटिनि थाखाय, जेनेरेलनि थाखाय भारत संबिधानाव गैयामोन, भारत संबिधानखौ संसदन खालामनानैब्लाबो बिथाङा नन एसटि रिजार्भ खालामना लाबोदों। आरो बेनिखायनो दिनै जेराव नन एसटिनि माने रिजार्भेसन शब्द गैयामोन, बेयाव बिटिसिआव दङ। आरो बे हिसाबै दिनै बिटिसि ओनसोलाव लकसभायादि बिटिसि कनफाइन जाथारनांगौ होनना बुंनाया, बेयो बिटिसि दफायाव गैया। दिनै इलेक्सन कमिसना जेरै सुबिदा बेबायदि खामानि मावदों। आरो बे हिसाबै इउपिपिएला दिनैनि दिनाव अदालगुरि माने लकसभायाव बाहेरा, माने अदालगुरिनि बाहेरा बा बिटिसिनि बाहेरा माखासे समस्थिखौ लानानै दरं दादों, बेयाव खुनु पধ্যे इउपिपिएला जरित जानो हाया आरो बेयाव इउपिपिएलनि आखाइ गैया, खारन बिटिसियानो एमेन्डेड, बे बानायनायसो। दिनै बेखायनो बिथांमोना इलेक्सन कमिसनारा अदालगुरिखौ मंगलदै दरं बानायनानै बिटिसिनि माखासे समस्थिखौ बिटिसिनि बाहेरा समस्थिफोरजों दाजाबनानै लकसभा बानायदों। बेनिखायनो दिनै बिथांनि जि सन्देह, बिथांनि जि बुंनाय, बियो नंखाय आरो बेयो खुनु इउपिपिएलाव बेयाव जरित गैया। बिथांनि बुंनायजों जोंनि खुनु रायजो राजाफोरा जाहाथे भुल सिन्थाधारायाव थाङा, बेखौ जों खावलायदों। जोंहा एसे दुखुआ बेनो, जों जेरै लुगैदों बेबादि माखासेया जायाखै, खारन बे जिअ'ग्राफिकेल मोनसे सिमा थाबाय, एसे एनै हाबसन हुबसनना थाङो। गोदोबो दंमोन, दाबो जादों। बेयाव जोंहा बुंनांगौआ बेल', खैथामान एरियाया जोंनि थाखाय एसे उल्थां फाल्थां जादों। बेखौ जोंहा 11 तारिखसिमहालागै जिहेथु जोंनो समाय मोनसे होदों अजुराबति, बेयाव जों हानायसिम इउपिपिएल हिसाबै जोंनि सुबिदा बायदियै जोङो चिफ इलेक्सन कमिसनारनि खाथियाव आर'ज खालामगोन। जायफोरा मोजाङै सिन्था खालामाखै, बिथांमोना खालामगोन गावबा गावनो। दिनै जों नुनायाव हाग्रामाया जि पलिटिक्स खालामदों, हाग्रामाया जाहैबाय फैगोन दिनाव हाग्रामानि भबिसत गैया। जेरावहा 17 बोसोर हाग्रामाहा जिखिनि बिटिसिखौ सालायलांबाय, बेयाव बुजिनो गोनां, मिन्थिनो गोनां, मोननांगौ रावहाबो जेबो गैला। हाग्रामाजों भबिसत जेबो जाया, बेखौ मिन्थिनानै दिनैनि दिनाव रावबो हाग्रामाजों गैया। बेनिखायनो बोरैबा हायो नामा हाग्रामाया रायजो राजाफोरखौ आरो खनसेबाव फिन मिसलिड खालामनो थाखाय बेखौ बिथाङा नाजाबाय थादों। आरो आंनि फोथायनाय, जोंनि रायजो राजाफ्रा एसेबां जाम्बा नंला, बे गतिके बिथांनि बुंनायजों रावबो मिसलिड जाया। हाग्रामायाथ' आबसुखौ रायनाया दिनैनि खोथा नङा। जेब्लानो मोनसे सिटुवेसन जायो, अब्लानो आबसुखौ बिथाङा रायनायाव अयभास दङ। आरो बिथाङा दिनै आबसुखौ रायनानैनो बोरायलायफैबाय आरो आबसुखौ नंनाय नङि बुंगोन। खारन बिथांनि जेसेबांखिनि मावनाय दांनायाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा हारिनि जानानै बिथांनि मावनायाव गोजोननो हायाखै, सापर्ट खालामनो हायाखै। बेनिखायनो बिथाङा आबसुखौ डाइरेक्टलि माने गाज्रि गाज्रि मुं बुंनानै रायनाया बिथांनि स्वभाब। आरो बे रायनायजों हारिखौनो रायनाय जादों। खारन दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा हारिनिनो मोनसे सिनस्रि, हारिनि थांनाय थैनायाव जेब्लायबो दङ दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा। आरो आंनि बेक्तिगतैबा बिथाङा आबसुखौ रायनाय माने बर' हारिखौ रायनाय, आरो बे रायनायजों बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे सिन्थाधारा बायदि नुहुरो हाग्रामानि साननायखौ। जोंथ' लुगैदों, सिगाङावबो जोङो बुंदों, जोंहा जोंनि चिफ बिथाङानो बुंदोंमोन, जोङो बिटिसिआव मोननै लक सभा मोनगोन, मोनसे अदालगुरि, मोनसे क'क्राझार। आरो बेखौनो जोंबो बयबो बरायदोंमोन, हास्थायदोंमोन। आरो लास्ट मुहुर्तआव दिनै जों दरं नुनो मोन्दों, जोंनि खमस्थिया दरं लक सभा जादों। आरो बे दरं जानायाव जोंहा एसे दुखु मोन्दों। आरो बेनिखायनो जों दिनै बुंदों, हानायसिम दिनैनि दिनाव अदालगुरि मुंजोंनो जोंनि लक सभाया जानायखौ जों जेब्लाबो लुगैदों।